디베서론 방을 디발렌 세우나이 디베서론 जे दिल्ली में साल जों सैक्षिक मामानि साल हेके दिसमान मानि साल जों दिल्ली जागाव तंगै एदिसो तंगै एदिसो ताई किसा जोंनि आरो प्रशासन जोंनि निजेनि खालायनो बागै दिनैसो जरा 14 बছর आईपीएफटी आंदोलन खालाय दङ जों साइमानो विभिन्न केबिमा फायो जोंनि आईपीएफटी ने लागातार हमला खायजागो नक सकजागो दिनै बहुत बुरियाव गोनां लाठी रोजागो विभिन्न जों कष्ट मानो हायफोना जों जोंनि जरतै आईपीएफटी दा पर्यन्त खरां तिसे दङ जों गिरिया खायो जों साइमानो दिनै दाबो मा सानाय दिनै 3-4 दिन दिनै आगिने एक्स मिनिस्टार हायकेबा बचिना एकदिन साजावा दिनै पार्टी आईपीएफटी नि जीएस दंमानि बतामसा आईपीएफटी नि जे तिप्रालेनि मिथ्या दिल्लीयाव थामानि ताताल आं मनो सानामु संगो से जोंनि सार मेम्बार कुमार जमातिया बाबा आईपीएफटी ने वन इन ऑल आईपीएफटी बजत किसु चालंनाय दिनै बाबा के टप साइमाखा एनसी सार प्रेसिडेंट दंफानो बत बुरा बर ब मिनिस्टार बसो किसु दंगो साबल लुम साइमानो जीएस दुनानो प्रेसिडेंट खा नोंनि बुरिनो दिनै नि एपिसो कैंडिडेट बाजार खा नों आईपीएफटी प्रेसिडेंट भाई आईपीएफटी तिब्रालेन आंदोलन ताई केसा पार्टी फालना बागै नों चेष्टा चालखा से आईपीएफटी मो केबनि बुहानि सम्पत्ति या दिनै आं गरै दिनै सा सुगला गरैफोरनो एक दिन आईपीएफटी आंदोलन कैसा तिसानाय खबरदार जों साइमानो आईपीएफटी तासु जरतै सारे त्रिपुरा जों खरं तिसाय दङ जे जोंनो मिथ्या बातान सानाय बरनर जत साइमानो सामने आरो दाउ दं आं सानाय दिनै हायदिनो मथारंनि 13 जन एमएलए दङ एडिसि जबन प्रसन तांनि साथोफोरनि एडिसि बन खायनिया तिब्रालेन आंदोलन साबा जातिनि साथे सामु दाङि दं जों मा बुजिनाय ताखरा बुखरा जों बहुत खने फेका से निनि ड्रामा बस लुगि फेका कखनो बा खुमुलुंग कखनो बा आष्टबल हायकाबा दिल्ली जंतर मंतर जिन दरना चलि दं दिनै हाय एडिसि मानमानि साल जिनि आईपीएफटी नि विभिन्न डिविजन नि जिनि दिल्लीयाव दरनारि दङ जों आमनि साथे जों विभिन्न डिविजन आईपीएफटी नि जों जे मानसा दिनै खालाय दङ आमनो सानामु संगो 디발렌 세우나이 디베서론 방을 디발렌 세우나이 디베서론 못하는 방을 디발렌 세우나이 디베서론 못하는 방을 디발렌 세우나이 아이피에프티